बिटिआर गोरोबथानि मोनसे दफा हिसाबै सनितपुर बिश्वनाथ आरो आसामनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय फरेस्ट ओनसोलाव थानाय जोंनि मानसिफोरनि हानि मोनथायखौ होनायनि मोनसे दफा दङमोन। दा मोनसे एजेन्डा दंबावो गामि सोनाय आरो गामि दाननाय। दा गामि दाननाया प्राय गैला बायदियानो जाबाय। दा गामि सोनायनि जे हाबाफारि बेखौबो थाबैनो खालामगोन होननानै मुख्यमन्त्रि बिथाङा बुंदों। दा बे हिसाबै जोङो नाजागासिनो दङ। आं बे ओनसोलाव माखासे मानसि थानो मोननाय मोनैनि खोथाफ्रा रोखा लिरनाय दङ। दा बे हिसाबै दिनै फरेस्ट डुवेलार्स एक्टखौ इमप्लिमेन्ट खालामनो बबेसिम हायो बेसिम बेखौ इमप्लिमेन्ट खालामगोन। जेराव हाया बेखौथ' हाजार नाजाबाबो हानाय नङा। नाथाय बिदि होननानै थागिबि सुबुंफोरनि जि मोन्थाय बेखौ जाहाथे इगनर खालामा बेनि थाखायनो जों नाजागासिनो दङ, नोजोर होगासिनो दङ। सरकारासो बे खामानिखौ मावखो ना आबसुआसो मावखो ना इउपिपिएलआसो मावखो आरो बै समनि थाखा फैसा खांनाया अबेयाव बाहायखो? मैयानि समाव मानो माखासे नैबेखिनि लेखा बानायनायाव एसेबां थांबाय खरसा बेखौ मैया मानो होनो हायाखै? नाथाय जों रावखौबो जों सोंखारिनो लुगैया। नाथाय जेरै मैयानि बायदि लेखाखौ राननानै होदों, उननि समावबो बेबायदिनो माखासे फुरा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफोरनो लेखाखौ मावनानै होफुंनांगौ होननानैसो आं खावलायगोन। नाथाय माखासे आद्रा थानाय बिथांमोननिफ्राय आरो रां रुफा खांबावगोन नामा? माखासे मावबावनांगौ लेखा माखासे खरस दंबावो होननानै माखासे बिथांमोना रायजो राजाफोरनिफ्राय रां खांबावगोन नामा? नैबेखौ अफिसनि खरस नांगौ होननानै सोरबा अफिसारनो नांगौ होननानै थाखा फैसा खांनायखौ सोरनो हैखो? बिजेपि सरकारनो हैखो ना इउपिपिएल सरकारनो हैखो ना आबसु अफिसाव लांनानै हैखो? सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि माखासे बिथांमोना नैबेखौ मैयानि समाव मानो अडिट होनो हायाखै? नैबेखिनि लेखायाव एसेखिनि खरस थांबाय आरो एसेखिनि थाखा फैसाया जोंनि आखायाव बेलेन्स दं होननानै मानो खिन्थानो हायाखै? मैयानि जि हाबाफारि बे गासैबो गुबुन गुबुन बर' हारिनि आफादफोरनि थाखाय ट्राइबेलनि जेसेबां आफादफोर दं बिथांमोननि माखासे नाजानायाव जाफुंसारदों होननानै जों बुंनो हायो। आरो बै समाव माखासे बिटिआर एकर्ड जायैनि सिगां बेबायदि हाबाफारिया बेबायदि माखासे आवगायदोंमोन। नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे दैदेनगिरिफ्रा बेबायदिखौ मावथ'वा आरो नांथ'वा होननानै बेबायदि खामानिखौ बन्द' खालायदोंमोन। बिटिआर एकर्ड जायैनि सिगांनो बेबायदि माखासे प्रसेसा जाबोखादोंमोन। नाथाय जों बुंनांगोन लाजिथावना बाथ्रा, बैबायदि समखौ जों रायखांफिनोब्ला बिदि माखासे खोथाखौ जों बुरखांफिनलाय लायोबा लाजि फोनांलायनाय जायो। बै समावनो बेबायदि खामानिया आवगायखादोंमोन। नाथाय जोंनि माखासे बर' हारिनि दैदेनगिरिफोरनि सायाव बेबायदि खामानिया थाबथाबोदों। आरो दिनैनि समाव जोंनि बर' हारिनि जायफोर गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोर आरो जायफोर ट्राइबेलनि जायफोर दैदेनगिरिफ्रा बेबायदि खामानिखौ ट्राइबेलनि थाखाय बर' हारिनि थाखाय सरकारखौ नारसिनबोदों, बेबायदिनि थाखाय मैयानि सनितपुर जिल्लानि लेखा राननाया जाफुंदों। जों बेखौ बयनिसिमबो जोंनि बर' हारिनि जायफोर गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोर आरो ट्राइबेलनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोर मैयानि समाव जों बयखौबो जोङो आखाइ खबजोबनानै खुलुमनांगोन आरो उननि समाव खामानिखौ मावफुंजोबगोन होननानै आसा खालामो। थाङाव मोनसे मोजां फिथाइ मोननो हाबाय बे धैर्यनि आरो आन्दलननि नांगोल जंगाल लानानै जोङो तेजपुराव, घरामारियाव, बातासिपुराव, ढेकियाजुलि आरो थेलामाला गोबां जायगायाव जों सोमावसारबाय। थांनाय तरुन गगैनि सरकारनि समाव 2016आव बिथाङा फैनानै जोंनो 20-25 खान हानि पाट्टा रानफैदोंमोन आरो बे समाव बिथाङा बुंदोंमोन 3 मासनि गेजेराव गासै जेंनाखौ सुस्रांगोन। नाथाय बिथाङा बेखिनिखौनो राननानै बिथाङा बे खामानिखौ मावफुङासै आरो बे समाव जों गोबां दुखु मोनदों। नाथाय दिनै आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे नैबे